जोंनि बारग' MLA लेहराम बर'नि आरो गुबुन मोनसेया मोनसे फिसा पर्दायाव माखासे एन्टारटेनमेन्ट खालामनाय तेलसुरा होननाय तामुलपुरनि सासे रुंसारि जादोंमोन बिथांनि खाम्फाखौबो बेखेवदों आरो बेजों लोगोसे दिनै बेवहाय इयुथआ फुटबल गेलेनाय मोनसे बादायलायनाय लादों दिनैनिफ्राय बियो तामुलपुर जिल्लायाव सोलिगोन बेखौबो बेखेवनाय जाबाय दा आङो मिजिंथिदों जे बयबो गावबा गावनि खामानियाव मुखुब जायोबा जोंनि ओनसोला जोबोद जौगानो हागोन आरो बेनिखायनो इयुथफोरखौ आङो मोजां खामानियाव आखाइ होनो थाखाय आं खावलायदों जों रांखान्थि जौगानाय समाज जौगानाय गेलेनाय हारिमु गासैबो बिथिङाव जों बयबो बाहागो लायोबासो जोंनि ओनसोला जौगालांनो हागोन आं बेखौ फोथायो। गेलेमु बिथिङाव जोङो दायो जोंनि सरकारनिफ्राय काउन्सिल फुटबल लीग मोनसे खालामनो थांगासिनो दङ मानोना जोंनि ओनसोलाव गोबां गेलेग्रा गेलेगिरिफोर दङ बिथांमोनखौ जोङो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव लांनो थाखाय माखासे गोजौ थाखोनि कोच जों लाबोनो थाखाय जगाजग खालामबाय थादों आङो मिजिंथियो फैगौ दानथामनि गेजेराव बे खामानिफ्रा गासैबो मोजाङैनो जाफुंगोन। बेबायदि जेबो गैया सिक्स सिडुलनि मर्यादाया आरो गोजौआवसो थांबावदो जाय बुंदो बिथाङा हयथ' स्टाडि खालामाखै बिटिआरआ बिटिसिनिख्रुइ आगानसे गोजौआव बिटिसिआव जिखिनि गोहो मोनदों बे थानायजों लोगोसे बिटिआरआव आरोबाव माखासे गोहो मोननाय जादों जेनोखि जोंनि ओनसोलनि गोबां जेंना जेंसिफोरखौ फोजोबनायजों लोगोसे जोंनि ओनसोलखौ जौगानायाव गोबां मदद खालामगोन। आङो साबायखर बावदों हाग्रामा बिथांनिसिम जोंखौ बेबायदि बुंनायनि थाखाय नाथाय बिथांखौ आङो प्रुफ होनो थाखाय खावलायदों जे बिथाङा बबेयाव रां जाख्ल'दों मादों बिनि प्रुफ होनांगौ नाथाय बिथांनि समाव जे 2,900 रां दाहार जानानै दङ बिथांमोना जे जाख्ल'जोबनानै बिटिसिखौ धंस' खालामनानै थांबाय बिनि माखासेनि जोंनियाव प्रुफ दङ जोङो बेखौ एनि टाइम रायजोफोरनो होनो हायो। गोबां फसंथानफोर फैगोन लासै लासैनो बिटिआर रेकर्डआव थानाय गासैबो फसंथानफ्रा लासै जोंनि गेजेराव फैगोन।